हेल' गाइस आं आंनि दैमा सेराव दंगासिनो बरायगोन थाबाय आं दिनै बे समाव दा हरिनागुरि हाई स्कुलाव दंफैयो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बिदिबा आं हानायखिनिखौ नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय हरिनागुरि हाई स्कुल सरस्वती फुजा होनायनि थाखाय बे गेटखौ बानायदों दा सिङाव हाबलांदो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था